नैबेनो ओइ जाबाय PubGनि न' बैफोर इयाव दं बैसागुआव खनसे ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जादोंमोन ना गपुरनिया बै जराव थाबबाय बेयो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल Gwdan2 Vlog तो लोगोफोर दायो आङो तो माबायाव थांनो नागिरदों आरोना ओरै दैमालुथिं आं थानाय जायगानिफ्राय दैमालुथिं बेरायहैनो नागिरदों आरोना बाइकजों सासे लोगो लांफानोसै ओमफ्राय दा थांनोसै आरोना सानैजों थांनोसै माबाथिं दैमालु आरोना आं थानाया जाहैबाय सिमलिगुरि होननाय राजगड़थिं तो इनिफ्राय थांसै तो होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो सानैजों नै बिथाङा जोंना खिथुआव दङ तो होमबा नायलांबाय थादो A few moments later. फैबाय आरोना दैमालु गामिखौ मा होनदोंमोनथाय बावबाय आङो तो इयाव दोनबाय न'आवहायनो मोनफैबाय आरोना आनै मोनाव दायो तो दा अबाव बेरायनाय जायो बेरायनाय जाबा नायदो आरो आरोना तो मोनसे गामियाव दंहैयोमोन दहाय ओमफ्राय दा माने सेसा होनदोंमोन नामा इखो सेसा ब्रिजआव दंफैयो आरोना जोङो है खनसे एक्सिडेन्ट जानाय खाथियाव माने बैसागुआव खनसे ट्रेक्टरजों एक्सिडेन्ट जादोंमोन ना गपुरनिया बै जराव थाबबाय बेयो जों बेयाव लाखियासै आरोना तो ई ब्रिजखौनो नायनो फैदोंमोन जों बुहुद गोलाव आरोना बे सेसा रिभारनि ब्रिजआ बेसेबांसो दङथाय बुंनो हाला आरोना खिन्थु गोलावानो आरो बुहुद गोलाव तो पिकनिकफोर जाग्राफोर दं आं देखायनो र' नोंसिनो बेथिं पिकनिकफोर जायो आरो ई सिङावबो बे ब्रिज सिङावबो दं आरोना मानसिफोर दं पिकनिक जाग्राफोर जों सिङाव थांला तो इखौ आं बायह्रानिफ्राय देखायहरनि र' तो नैबेयाव दं आरोना पिकनिक जाग्राफ्रा नै बेयावनो जायो थिं नाहरनो हागोन आसामिस सिख्लाफोर दं माबा सिख्लाफोर दं हिन्जावफोर दं नाहरबा नाहर बिथिं ब्रिजआ बुहुद गोलाव नै खिन्थु दैया बिनि बे थाबाय थायो नामा बे जाबाय सेसा ब्रिज बिथिङाव दं ओइ हाजो दं ओइ तो नै पिकनिक जाग्राफ्रा इयाव नायबानो जाबाय थिं बाइक सिङाव नै थिं होमबा बेखिनियानो आरोना बेयाव बारा जेबो गैया ब्रिजसो नालाय ओमफ्राय बैथिं ससे बै हाजोथिं ससे थांनायनि र' मा दं नायनि तो होमबा हाजो जायगाथिं मोनफैलायबाय बबाव लांजोबथाय इसोर सानैयासो मिथिगोन दायो मा होनदोंमोन बे प्लेसनि जायगाखौ प्लेस नेमा सेसायाव मोनफैबाय माने जों नै सेसा पिकनिक स्पट जानांगौ फार्स्ट टाइम फैबाय गपुरनि सेसा पिकनिक स्पटआव इसोर लाबोबाय आरोना आंखौ बे माने लकेल गायनो फैबाय थायोखोनो जों सानैजोंथ' फैफेराखैमोन दा फैबाय आरो नोंसोरबो जोंजों गासोमफ्लांमारबाय बे हाग्रा बारि सफैबाय दैयाव जुथा गानदोंमोन बेहा गासोमनांबाय फारसे सिबाय दै पिकनिक जाग्राफोर दं आरोना नै खिन्थु बर'फोर गैया सब बेलेग गोजासो आरोना बेफोरो दायो दै गेजेर गेजेर थाबायबाय नै दै जिं जिं
हाजो सेर सेर आरोना हाजोयैनो बिथिं दं बान्दरफोर गैया नामा मोख्राफोर जों मालाय पिकनिक जाग्राफोरखौसो नायफैदों आरोना बेलेगफोर पिकनिक जाना थांजोब्बाय नै जों दासो मोन आरोना नै बिसोर दा ससे देखाय आं थांला माने बिसोर ससे देखायसिगोन तो गाइस बेजों थांथारोबा जोङो वाटारफल मोनहैयो आरोना तो वाटारफलाव थांनो थाखाय दै बारनांगौ जायो माने दै गोदोनासिम जायो तो बे दैखौ बारनांगौखाय जों थाङासै आरो आं ससेयाव थांनाय होनना लोगोखौ देखायहरबाय आरो मानो होनबा बिराद थान्दा आरोना बे दैया ओंखायनो जों थांनाय जायासै तो गाइस आंथ' थांनो हायासै दा बिथाङा आंखौ हेल्प होबाय आरोना बियो थांना देखायबाय नै बिथाङा बेखौबो एसे नायदो केमेरा खेबग्राया नैबेनोमोन आयना बेनो आरोना तो आं थांनो हायासै माने जुता गानदोंना नैयाव दै दङ बेजों थांनो हायासै दायो जों गिदिंलांफिनसै आरोना जोंनिफ्राय माने बहुद थान्दा जायगायाव सान्दुं नांस्राया दा गोजौ गोजौ हाजो दं नै एकदमबारे दंफां गोजा आरोना दंफां अन्थाइ जुता गाननानै दैयाव गाफ्लांनानै बिराद थान्दा नांनानै दं दा जुतायानो बे जायगाया जाबाय माने सेसानो आरोना सेसा रिभार हाजोआ गोजौ गोजौ आरोना तो थान्दाथार बहुदनो जायगायाव जों बारा थाला बे जायगायाव थांनोसै जोङो बिनिफ्राय होमबाथ' नै दायो जों ओंखारलांगासिनो नैबे गोजौआव माबा रबार बागान गोजा आरोना बै गोजौआव बे हाजो गोजा बे हाजो गोजौआव रबार बागान दं ओमफ्राय बिथिंलाय मा दं बेखौ मिथिया थांफेराखै बिथिं जेबो गैया बायदि मोनदों आरोना तो नैथिं रबार बागान ओमफ्राय नैबे मा दंफांथायखौ सिनायला हाजोनि आरोना दायो जों थांफिनबाय दायो जों ओंखारलांफिननोसै आरोना तो दायो थांफिनसै बिनिफ्राय ओमफ्राय बाबाय आरोना माने मोनाबायबो एसे तो होमबा आं बाइक सलायनि तो दा डाइरेक्ट मोनलोगो निउ लकेसनाव मोनफैलायबाय जोङो नै माने हाजोजों दासो निउ लामा बानायबाय दं बेजों जेबो जायाखै माने ओरै मानखोलांनाय दासो निउ बानायबाय दं बेजों फैबाय आरोना जोङो नै गथ'फ्रा मानसि गोजौआव गाखोनो दं बे जायगाया जाबाय सांमा कल'नि होन्दोंना आरोना माबानि सेसा भिलेजनि खाथियावनो माने न'आनो पाबजिनि न' बायदिसो आं दा नोंसिनि देखायगोन आरोना पाबजिफोरनि बायदि न' सांमा कल'नि होनना बुंदों आं मिथिया सोर बुंदों आरोना लोगोफोरा फैफानाया तो माबा सांमा कल'निनो माबा पाबजिनि न'जों सेम आं मा पाबजिनि न' होननानै लेंबोदों आरोना ओमफ्राय सोर होनबाय सांमा कल'नि होननानै तो नायनि र' देखायगोन आं नोंसिनो नायबाय थाबानो जाबाय बे जाबाय निउ रड बानायबाय दं दासो हाजोजों बानायगोन दा बानायबाय दं आरोना बेलेग भिउखा आरोना बैथिं गोसोम नुबाय नै मारने का नहीं भाई गिर जाएगा अच्छा से रहने का नहीं तो हार्दी भी नहीं मिलेगा लोकेशना नायलाय नै बेलेग भिउआ असम बिउटिफुल खा बे निउ रड ओमफ्राय बेयो माबा ओइ मा होनदोंमोनलाय मैथादारानो बे जायगाया मैथादारा इयो तो नै असम लामाया बेनो आरोना नै बेजों बारनानै सेरजों लामाया बै सेर सेरानो लामा गोजा ओरै थांगोन हाजो सेर ओमफ्राय नैबेजों नाय नैबेनो ओइ जाबाय पाबजिनि न' बैफोरो इयाव दं पाबजिनि न' नायनि पाबजिनि न'आ बेनो गोसोमसो नुदों नै पाबजिनि न' बिथिं नायनो हागोन नैथिं बिराद साफा कौन है ये लोग कहाँ से आते हैं ओइथिं नाय नै ओइथिं नाय पाबजिनि न'आ बिथिं दं नै पाबजिनि न' गोजा कलल पाबजिनि न' गोजा आरोना
नै PubGनि न' बायदिसो नुहुरो गोजाननिफ्राय इथिंबो दं लारि लारिसो मेडिकेट नागिरदोंमोन जों नागिरथ'ला नै बेयाव सल' दङ बिना हेलमेटखौ गारबोबाय दहाय दा थांगासिनो थ' होमबा नुबाय दा PubGनिखौ न'खौ बिसोरनो न'आव मोनफैफिनबाय आरोना थ' दायो माबायाव दंफैयो जों दैमालुनि मा होनो माबा मोनसे गामि दाउबोखिला होनदों आरोना गामिखौ बेयाव दंफैयो दा आनैमोनाव दंफैयो बेयाव हरसे थासिगोन ओमफ्राय हरसे थानानै गाबोन फुङाव जों माबायाव ओंखारलांगोन आरोना ककिलायाव ओंखारलांसिगोनलाय ओमफ्राय ककिलायाव ओंखारनानै राजगड़आव थाहैफिनसिगोन आरो ककिलायाव ओंखारलांनाय राजगड़ माने बुंनो हाया ककिलायावबो हरसेबो थानो हानाय जेबो बुंनो हाला आरोना थ' जों सानै दं थ' सानैजों जों गाबोन थांसिगोन थ' दिनै बहुद जायगा बेरायना फैबाय आरोना सेसा रिभार ओमफ्राय हाजो मायावबा थांबाय एन्ड लामा गोदान थांनायखौ देखायखाबाय माबायाव सांमा कल'नियाव थ' होमबा